खुलुमबाय लोगोफोर आं रिजय दैमारि जेनेरेल मेनेजार बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशन स्किल स' नोंथांमोना बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि सोमोन्दै मिथिखागौ जानांगौ बे मोनसे नन प्रफिटेबल अर्गानाइजेसन जेनि हेड अफिसआ उदालगुरियाव दङ आरो दिनै बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि जानानै आं नोंथांमोननो जोबोर मोनसे मोजां निउस आं दिनै नोंथांमोननो एनाउन्स होनो सानदों स' बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशना उदालगुरियाव गिबि खेबनि थाखाय जों माखासे स्टिल सेक्टराव जों माखासे ट्रेनिंफोरनि जोबोर मोजां ट्रेनिंफोरनि जों प्रग्राम लानानै फैदों जिखौ जों BVoC माने बेचलर डिग्री इन भकेशनेल इन कलाबरेशन विथ द आसाम काजिरङा इउनिभार्सिटी स' आं जेब्ला रुटाइटियाव दङमोन जों सिगाङावबो बे प्रजेक्टखौ गोबां सालायबोदोंमोन आरो दाबो रुटाइटियाव सोलिगासिनो स' जों सिगांनिफ्रायनो जों BVoCखौ सालायबोगासिनो स' BVoCआ जोबोर मोजां मोनसे प्रग्राम जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय आरो जों जि सिगाङाव सालायबाय थादोंमोन बिनिख्रुइ जों माखासे एडिशनेल साबजेक्टफोरखौ होफानानै आरो जोबोर मोजां पेकेज बानायदों बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशनाव BVoCखौ स' जों बेयाव मोननै जों स्पेसियेलिस्टनाव जों BVoC खालामनो हागोन मोनसेया जाबाय इलेक्ट्रिकेल सिस्टेम एन्ड मेन्टेनेन्स आरो अट'मबाइल टेक्न'लजि आरो बेजों लोगोसे गोबां एडिशनेल कर्सफोर दंफायो जेरै अट'मबाइल टेक्न'लजि आरो इलेक्ट्रिकेल सिस्टेम मेन्टेनेन्सनि लोगोसेबो माखासे एडिशनेल साबजेक्टफोर दंबायो जेरै बिजनेस इंलिश कमिउनिकेशन स्किल कम्पिउटार मेथामेटिकेल साइन्स आरो लोगोसे लिगेल एन्ड HR पलिसिस बेबायदि माखासे एडिशनेल साबजेक्टफोर दंफायो स' बे जोबोर मोजां मोनसे बेसिकनिफ्राय एडभान्स लेभेलागि जोबोर मोजां पेकेज आरो बे जुदि बे ट्रेनिंखौ खालामोबा BVoCखौ खालामोबा नोंसोर आरो गुबुन बेबायदि कर्सफोर खालामदेरनो गोनां जानाय नङा जेरै कम्पिउटार कर्सफोर कमिउनिकेशन स्किलफोर बिजनेस इंलिश स' एन्टारप्रेनियरशिपफोरनि एक्सट्रा ट्रेनिं खालामनो गोनां जानाय नङा स' जों BVoCआवनो इलेक्ट्रिकेलनि साबजेक्टजों लोगोसे अट'मबाइलनि साबजेक्टजों लोगोसे जों माखासे बिदिनो एडिशनेल साबजेक्टफोरखौ होफादों एन्टारप्रेनियरशिपनि स्टार्टआपफोरनि बिजनेस इंलिशफोर कम्पिउटारफोर मेथ्स बेफोरनि जों साबजेक्टफोरखौ लोगोसे एडिशनेलि जों होनानै माने जोबोर मोजां पेकेज बनायदों स' जों जोबोर फार्स्ट टाइम उदालगुरियाव बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशना आरो इनस्टिट्युटआ फार्स्ट जानो हागौ बाट बिनि इमप्लयिफोरा माने जायफोरा टिचारफोर जायफोरा बेखौ सालायगोन प्रजेक्टखौ सालायगोन बे जोबोर एक्सपिरियेन्स गासिबो जोबोर एक्सपिरियेन्स गोनां स' आं पार्सनेलि आंबो बहुत बोसोर बे स्किल सेक्टरावनो एज ए सुपारिनटेन्डेन्ट हिसाबै खामानि मावबोनाय स' आं मोनथिगौ BVoCखौ जों माबायदि सालायलांनांगौ आरो माबायदि जों जोंनि स्टुडेन्टफोरनो माबायदि जों ट्रेनिं होनांगौ स' आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव प्रमिस खालामो जों जोबोर क्वालिटि इडुकेसन जोबोर क्वालिटि ट्रेनिं होनो थाखाय जों ट्राइ खालामगोन स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर 12 पास जानाय देग्लाय 12 पास जानाय आरो बिदिनो माखासे प्रफेसनेल कर्सफोर खालामनो सानदोंबा सिगांनि बोसोरफोराव 12 पास जानानै जुदि दोङोबा नोंथांमोना आरो मोजां मोनसे प्रफेसनेल ट्रेनिं खालामनानै बा भकेसनेलनि मोजां ट्रेनिं खालामनानै नोंथांमोना जुदि थाबैनो जब मावनो सानदोंबा बा गावखौनो एज ए एन्टारप्रेनियर हिसाबै बा स्टार्टआपफोर खालामनो सानदोंबा अट'मबाइलनि वर्कशपफोर इलेक्ट्रिकेलनि वर्कशपफोर जुदि नोंथांमोना बानायनो सानदोंबा बा गोबां दा जोंनि एरियाफोराव स्किल सेक्टरा जोबोर मोजाङै प्रमट जागासिनो दायो गोबां इडुकेसनेल इनस्टिट्युटफोर जागासिनो गोबां ITIफोर गोदान इस्टाब्लिश जागासिनो आरो दायो हायार सेकेन्डारि स्कुलफोराव भकेसनेलखौ एज इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै एड खालामगासिनो स' बेफोराव एज ए टिचार हिसाबै भकेसनेल टिचार हिसाबै जुदि हायार सेकेन्डारि स्कुलफोराव मावनो सानदोंबा बा गोबां प्राइभेट एन्ड गभर्नमेन्ट ITIफोराव एज ए इन्सट्राक्टर हिसाबै ITIनि इन्सट्राक्टर हिसाबै खामानि मावनो सानदोंबा बा मोजां अर्गानाइजेसनाव कम्पानिफोराव एज ए जुनियर मेनेजार वर्कशप इनचार्ज सुपारभाइजार बेबायदि माखासे मोजां पस्टआव जुदि नोंथांमोना मोजां ट्रेनिं खालामनानै थाबैनो जब मावनो होननानै सानदोंबा स' उदालगुरि बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशनाव नोंथांमोना एडमिसन खालामनो हागोन जों गासिखौबो वेलकाम खालामदों बेयाव जेबो स्ट्रिमजों खोथा गैया जेनेरेल HS पास आर्ट्स कमार्स साइन्स जेबो खोथा गैया गासै सेक्टरनियाव बेयाव एडमिसन लानो हागोन जास्ट 12 पासल' जानांगौ आरो जों जिहेतु बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशना नन प्रफिटेबल अर्गानाइजेसन बिनि थाखाय जों बेबायदि नोंथांमोननिफ्राय जोबोर गिदिर फिस जों चार्ज खालामाखै जोबोर मिनिमाम फिस लानानै जों बे ट्रेनिंखौ नोंथांमोननो होनो थाखाय जों नाजागोन स' नोंथांमोना बिनि सोमोन्दै आरो गोबाङै मिथिनो लुगैदोंबा नोंथांमोना जोंनि अफिसाव भिजिट खालामनो हागोन बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशन उदालगुरि चापकाथियाव आरो स्क्रिनाव थानाय कन्टेक्ट नम्बराव नोंथांमोना फन खालामनानै बिनि सोमोन्दै आरो मोजाङै सोंहरफिननो हागोन थेंक इउ